ब्रैजिद'थि बोसोरसालियाव जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिहेतु दिनै गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि सिङाव थानाय जैमागुरि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै दिनै माबायदि थांखि लादों आरो ब्रह्म धोरोमनि गेजेरजों समाजखौ गोजोन एबा मोजां थासारियाव लाबोनो थाखाय ब्रह्म धोरोमनि जिहेतु गियानफोरखौ सुबुंनि गेजेराव सोनो थाखाय मा हाबाफारि एबा थांखि लादों? खुलुमबाय। गिबियावनो ब्रैजिद'थि बोसोरसालिया जितु ब्रह्म धर्मनि जथुम्मा आरो बे ब्रैजिद'थि बोसोरसालिया ब्रह्म धर्मनि जथुम्मानि गेजेरजोंनो लाइमोननि आइजोनि खौसे खालामफानानै दिनै बेयाव गसाइगाव जयमागुरि गामि गेलेग्रा फोथाराव जोङो सानथामनि हाबाफारि लानानै ब्रह्म धर्म सिबियारि आइ आफामोना दिनै बेयाव मोनसे सानथामनि हाबाफारि लानानै बेयाव कनभेनसन खुंनो लानाय जादों आरो बे कनभेनसना फैयै दिनै सानथामनि हाबाफारिनि मादाव दिनै जोबथा सान। दिनै बे जोबथा साननि गेजेरजों गिबिनिफ्रायनो जोंनि बे हाबाफारियाव थिसननाय बायदियै जों फारियै जोङो मावै बे हाबाफारिखौ मावै दिनै जोङो सानथामनि बे जोबथा सानाव जों दिनै आगान सुरफैबाय। बे जोबथा सानाव आगान सुरफैनाय लोगो लोगोनो जोंनि हरौ दुलाराय धोरोम आफादा जाय जेरावखि दङ प्राइमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै आनसलिक डिस्ट्रिक्टनि जिमानखिनि ब्रह्म भक्त आइ बाबामोन दं बे ब्रह्म भक्त आइ बाबामोना दिनैनि बे खुंनो लानाय सानथामनि कनभेनसनाव लैहोर फैनानै बेयाव बाहागो लाफैदों आरो बेयाव बाहागो लाफैनानै हाबाफारि बायदियै जोंनि मावनो लानाय बे हाबाफारियाव गोबां मदद होफैदों। दा जोङो बे ब्रह्म धर्मनि गेजेरजों जोङो नैबेखौ मेसेज होनो सानदों जे दुलाराय ब्रह्म धर्मनि बे फोसावदिं आफादनि गेजेरजों जोङो सुबुं माहारिफोरखौ जों मोजां थासारियाव माबायदि लाना थांनो हागोन, जों बे ब्रह्म धोरोमनि गेजेरजों सुबुं माहारिखौ जोङो दैदेनना लाना थांनायनि गेजेरजों जोङो माबायदि जोङो बिहोमा होनो हागोन, समाजखौ जोङो गाज्रि हुदाफोरनिफ्राय माबायदि जोङो सुस्रांनानै मोजां लामाजों जोङो दैदेनलांनो हागोन, गाज्रि आखलनिफ्राय जोङो मोजां लामाजों माबायदि राहा लानानै जोङो सुफुंलांनो हागोन, बेफोरबायदि थांखिखौ लानानै जोङो बेफोरबायदि गौथुमाव जों सावरायनाय जायो मोनफ्रोमबो बोसोराव। आरो बेफोरबायदिनो जोङो इयुननि जेनेरेसन ओंथिफोनाय जेनेरेसनफोरखौ जोङो बे ब्रह्म धर्मनि गेजेरजोंनो जों मोनसे मोजां थासारिनि लामा दिन्थिलांनानै जोङो दैदेनलांनो थाखाय जोङो मोनफ्रोमबो बे गौथुमाव जोङो बे हाबाफारिखौ लाखानाय जायो। थिग बेफोरबायदि हाबाफारि लानाय बायदियैनो दिनैबो जोङो बेयाव ब्रैजिद'थि बोसोरसालिया जिथु कनभेनसन, बे कनभेनसनखौ जोङो ओरैबायदि लादों, एबारनिया आसलथे कनभेनसनसो जोङो आनसलिक जिल्ला आनसलिक आरो प्राइमारिफोरखौ लानानै जों मोनफ्रोमबो बोसोराव जोङो अधिवेशन खुङोमोन गुवार महरै। नाथाय एबारनि बेलायाव जोङो अधिवेशनखौ खुंनायनि अनगायै जोङो कनभेनसनखौ लानायनि जाहोनाबो जाहैदों कभिड प्रट'कलनि जाहोनाव गोग्लैनायनि थाखाय जोङो एबार जेरैबायदि गुबुन बोसोराव अधिवेशनखौ गुवार महरै लोब आइ आफाखौ लानानै जोङो खुङोमोन, थिग बेफोरबायदिनो एबार बेफोरबायदिखौ जोङो लानो हायियाव जोङो गौथुमनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों कनभेनसनखौनो लानायनि जोङो साखाफारा खालामदों आरो बे कनभेनसननि गेजेरजों दिनै जोङो सानथामनि हाबाफारिखौ जों मावफुंनो हादों। आरो जोङो नैबे ब्रह्म धर्मनि जोंनि जिथु आदर्श, जोंनि जिथु निति, बे आदर्श आरो नितिखौ जोङो सुबुं माहारिनि गेजेराव जोङो बेखौ प्रसार खालामनो सानदों जाहाथे जोंनि ब्रह्म धर्मनि जिथु आदर्श आरो निति, बे नितिनि गेजेरजों आरो आदर्शनि गेजेरजों जोङो जोंनि इयुननि जेनेरेसन आरो जोंनि ससाइटिफोरखौ जोङो गाज्रि आखल आखुनिफ्राय जोङो बोखारनानै बा जानखारना थाहोनानै मोजां आदर्श आरो नितिनि गेजेरजों जों जाहाथे गेरेमसा हारि दाहोनो हायो, गेरेमसा जों जाहाथे हारि दानानै जोङो बुहुमनाव जोङो जाहाथे फोरमायथि होनो हायो। बर'आबो जे जोङो गोग्लैसोना थानाय हारि नङा, बर'आ जे जों गादब जानाय हारि नङा, बेफोरबायदिखौ दिन्थिनो थाखाय जोङो जों गौथुमनि गेजेरजों जोंनि गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ होलांखानाय आदर्श आरो नितिनि गेजेरजों जोंनि ब्रह्म धर्मनि जिखिनि हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो रोखायै आदर्श आरो नितिनि गेजेरजों जोङो फोसावबोगासिनो दङ। दा जोङो बेखौनो बुंगोन, दुलाराय ब्रह्म धर्म फोसावदिं आफादनि गेजेरजों आरो दुलाराय ब्रह्म धर्म गाहाय आफादनि गेजेरजों, दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनि गेजेरजों, दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि गेजेरजों जोंहा मोनफा उइंस दं। बे उइंसफोरनि गेजेरजों जोङो जाहाथे जोंनि हारिखौ जोङो मोनसे गेरेमसा हारि महरै लाना थांनो
हायो आरो बुहुमाव जोंबो जे माने देरहासार हारि जोंबो जे माने सोबनिसायबो माने गोरों गोरासिन हारि बे ट्राइबेलफोरनि मादाव गोरों गोरासिन हारि हिसाबै दिन्थिनो थाखाय जोङो अरायबो जोङो थैथां नाजाबोगासिनो दं आरो अरायबो जोङो बेफोरबायदिखौ मोनफ्रोमबो जिल्ला आनसलिकफोराव थांनानै बे मिटिंफोरखौ खुंनायनि गेजेरजों जोंनि आदर्श आरो नितिफोरखौ जोङो दिन्थिबोगासिनो दं आरो बेफोरबायदि आदर्श नितिनि गेजेरजों जोङो दिन्थिलांखांनायनि उनाव जों सानो जोंनि इयुननि जेनेरेसनफोरा जोंनि दिन्थिलांनाय आदर्श आरो नितिनि गेजेरजों दावबायबोनानै गावनि आथिङाव गसंना थानो हानायजों लोगोसे हारिखौबो गेरेमसा दानो हानायनि लामायाव फैनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। दा बे समाव जोबथा सोंथि हिसाबै गागिजों लोगोसे आइजो आरो लाइमोन बे आफादफोरखौ नोंथांमोनजों माबायदि हेफाजाब होनानै खामानि मावलांजानो खावलायो? जोङो गागि आफाद हिसाबै जोंनि उइंस जिथु आइजो आफाद लाइमोन आफाद बे लाइमोन आफाद आरो आइजो आफादा अराय सम जोंजों गोरोबफानानै जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोंखौ गोबां मदद होफायो गोबां बिहोमा होफायो आरो जोंबो गागि आफादा बिसोरखौ अननायनि गेजेरजों जोङो अननायनि थुलुंगा होनानै आरो मोजां मोननायनि थुलुंगा होनानै बिसोरखौबो जोंनि बे गागि आफादजों अरायबो नांथाबनानै जों मोनसे लामाजोंनो मोनसे दौलेंजोंनो जों ज' जानानै जोङो हारिखौ गेरेमसा दानायनि बेलायाव जोङो खौसे जानानै जोङो मावनांगौ होननानै जोङो खावलायबोबाय थादों आरो बे खावलायनाय लेखायैनो अरायबो लाइमोन आइजो बे गागि आफादखौ मदद होबोनानै जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव बे उइंसफोरा जोंखौ मदद होफादों।